खुलुमबाय बड' जबनि सालायनायग्रा नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सालायना बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। नोंथांमोना गासिबो भिडिअनि थामनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बे 2023 मायथाइयाव नोंथांमोना बे पीएम किसान सम्मान निधि योजनाखौ माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो मबाइलजोंनो आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो मबाइलजोंनो मा नोंथांमोना डिटेल्स होनानै एप्लाइ खालामनांगौ बे पीएम किसान सम्मान निधि योजनाखौ। नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि बागै। नोंथांमोना मास मोनब्रैयाव 2000 रांखौ मोनबाय थानो हायो। दा बे 2000 राङा एसे साननैसोनि उनाव बारायनोबो हागौ। माखासे खौरांफोर मोनबाय थानाय जादों बे 2000 निफ्राय एसे फैसा बारायनो हागौ होननानै। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन गावबागावनि मबाइलजोंनो बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि थाखाय। दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांमोना गिबियावनो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो। नोंथांमोननो आङो भिडिअनि डिसक्रिप्शनाव लिंक होनानै दोनदों दे बे pmkisan.gov.in बे अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना फैग्रोनो नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मबाइलजों। नोंथांमोना बिथिं मोनसे अपसन मोननो हागोन नोंथांमोना नुदों जानांगौ निउ फार्मार रेजिस्ट्रेशन नोंथांमोना बेहाय थुना होनांगोन दै नोंथांमोना बे पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय। दा बेहाय नोंथांमोना माखासे अपसन नुनो मोनगोन जेरै नोंथांमोना नैबेहाय मोनसे टिक खालामनांगोन रुरेल फार्मार रेजिस्ट्रेशन बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय गावनि आधार नाम्बारखौ बेहाय होनांगोन। बिनिफ्राय आधार नाम्बारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बेहाय होबानो जाबाय। आं बेखौ फिलआप खालामगासिनो दङ आं बेखौ गिबियाव नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनाय जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन जेरै नोंथांमोना जोंनि स्टेटआ मा आसामखौ सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे केपचा कड नुदोंना बे मा हांखो लिरदों बेखौनो बेहाय नोंथांमोना टाइप खालामना होनो नांगोन केपचा क'डखौ। दा आं बेखौ फिलआप खालामनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै। आं बेहाय आधार नाम्बार आरो मबाइल नाम्बारखौ होनोसै। दा आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय दे मानो होनोबा बेहाय प्राइभेसिनि खोथा थायो नालाय। दा बेनिखायनो आं बे आंनि आधार नाम्बार आरो मबाइल नाम्बारखौ बेहाय आङो ब्लार खालामनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय। आं दायो बेहाय आंनि आधार नाम्बार आरो मबाइल नाम्बारखौ होबाय आरो बेजों लोगोसेनो आङो केपचा क'डखौबो बेहाय मा लिरनाय दङ बेखौनो आं बेहाय लिरनानै होबाय। बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे गेट नुदोंना बेहाय नोंथांमोना थुना होनांगोन दै। बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंनि बे मबाइल नाम्बार होनायाव अटिपि थांगोन बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनांगोन। जेरै आं बेहाय थुनानै होबाय। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुदों जानांगौ नै गाहायाव अटिपि हेज बिन सेन्ड टु योर मबाइल नाम्बार। आंनि मबाइल नाम्बाराव दायो अटिपि फैबाय। दा बे अटिपि फैनायखौ नोंथांमोना बेहाय थुना होनांसिगोन। बे अटिपि फैनायखौ नोंथांमोना बेहाय होखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन नैबे केपचा क'ड नुदोंना बे केपचा क'डखौ आरोबाव नोंथांमोना बेहाय थुनांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना नैबे मोनसे नुदों जानांगौ नोंथांमोना बेखौ मा खालामनांगोन साबमिट खालामनांगोन दै। बे साबमिट लिरनाय बे मबाइलखौ बेहाय मबाइलजों बेहाय एप्लाइ खालामोबा बेहाय लिरनायफोरखौ एसे मोजाङै नुजोबा। जुदि नोंथांमोना कम्पिउटार एबा लेपटपफोर नोंथांमोना इउज खालामोबा बेहाय साबमिटखौ मोजाङै नुनो मोनगोन। दा आं बे साबमिटआव थुना होनोसै अटिपि आरो बे केपचा क'डखौ होखांनायनि उनाव। दा बेहाय थुना होखांनायनि उनाव आरोबाव नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि थांबावगोन दै। बे अटिपिखौ नोंथांमोना फिलआप खालामना होनो नांगोन। नोंथांमोना बेहाय नुनो हागोन नै अटिपि हेज बिन सेन्ड टु योर आधार रेजिस्टार मबाइल नाम्बार। दा बे मबाइल नाम्बाराव नोंनि अटिपि थांबावगोन। आं बेखौबो आरोबाव बेहाय थुनानै होनोसै। नोंनि बे आधारजों रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बाराव अटिपि थांनायखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय मोनसे अपसन नुनो मोनगोन नै भेरिफाइ आधार। बेहाय नोंथांमोना थुना होबानो जासिगोन आरो आं दायो बेहाय थुनानै होबाय। आं बेहाय केपचा क'डखौ होनो बावदों दै। नोंथांमोना नायनो हागोन नैबे केपचा क'डखौ होनांगोन दै। नैबे केपचा क'ड नुदोंना नैबे नोंथांमोना बेहाय फिलआप खालामनो नांबावगोन दै। सिकिउरिटिनि थाखायनो बेहाय गोबां केपचा क'ड होनाय दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ गासिखौबो फिलआप खालामना होजोबनांगोन आरो बे केपचा क'डखौ होखांनायनि उनाव भेरिफाइ आधाराव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। भेरिफाइ आधाराव थुखांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि थाखाय। जेरै नोंथांमोना बेहाय नुखाबाय जानांगौ नै नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिं स्टेट दङना। दा नोंथांमोना बेखौ गासिबो फिलआप खालामनांसिगोन। स्टेट डिस्ट्रिक्ट साब डिस्ट्रिक्ट ब्लक भिलेज बेफोरखौ नोंथांमोना गासिबो सेलेक्ट खालामनांसिगोन। एग्जाम्पल महरै आं दायो खोन्थाहरगासिनो दङ। जेरै आं सेलेक्ट डिस्ट्रिक्टआव थांबाय। बिनिफ्राय गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ सेलेक्ट खालाम। बिनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांनि साब डिस्ट्रिक्टआ मा बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना ब्लकखौ सेलेक्ट खालामनांगोन। नोंनि ब्लकआ मा बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया बे ब्लकखौ सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बे ब्लकनि सिङाव मा भिलेज दङ एबा नोंनि भिलेजआ मा बेखौ नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामनो नांसिगोन। दा बेबायदि नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन दै। दा बे सेलेक्ट खालामखांनायनि उनाव गाहायाव नोंथांमोना फैदो अपसन मोननो हागोन
सेलेक्ट केटेगरि दा नोंनि केटेगरिया मा SC ST ना मा बेखौ नोंथांमोना बेहाय सेलेक्टआव थुनानै सेलेक्ट खालामनांगोन जेरै जोङो बर'फ्रा गासिबो ST आनो आंबोथ' ST आनो बेनिखायनो आं बे ST आव थुनानै होबाय बिनिफ्राय फार्मार टाइप बेहाय नोंथांमोना नुदों जानांगौ नैबेखौ फार्मार टाइप नोंथांमोना बे सेलेक्टआव थुबानो जाबाय बिनिफ्राय स्मल 1 to 2 हेक्टेयारनि गेजेराव नोंनि हाया दङबा नोंथांमोना बेखौ थुनानै होबानो जाबाय फार्स्टनिखौ जुदि नोंनि हाया 2 हेक्टेयारनि बाराबा नोंथांमोना आदार्सआव थुबानो जाबाय आंनि बेलायाव बे फार्स्टआनो स्मल आं बेखौ थुनानै होबाय बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोना माखासे अपसन मोननो हागोन पिन कड नोंनि फादारनि नाम मबाइल नाम्बार बेफोर गासिबो आदारजों लिंक थानानै फैजोबगोन आदाराव मा एड्रेस होनाय दङ बेनो बेहाय फैजोबगोन बिनिफ्राय नोंथांनि बे हानि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नोंनि हानि रेजिस्ट्रेशन आइडिखौ नोंथांमोना बे होनो नांगोन दै गावबागावनि हानि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ बे होबानो जाबाय बिनिफ्राय हानि रेजिस्ट्रेशन आइडिखौ होखांनायनि उनाव रेशन कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना होनो नांगोन दै जायफोर नोंथांमोननाव रेशन कार्ड गैया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा मानो होनोबा नोंथांमोना बेहाय बिखादों नै नोंथांमोना नायनो हागोन नै रेशन कार्ड नाम्बारखौ बेहाय होथारनो नांगोन बिनिफ्राय एक्सेप्टेन्स फर PM किसान मानधन योजनानि जुदि नोंना एप्लिकेशन होदोंबा नोंहा एक्सेप्ट जाबायबा नोंथांमोना बे सेलेक्टआव थुबानो जाबाय येस बाय येस नो बा नो होबानो जाबाय जायफोर नोंथांमोना बे PM किसान मानधन योजनानि थाखाय एप्लाइ खालामाखैबा बिनिफ्राय अनारशिप लेन्ड हल्डिं जेनेबा बे हाया जेनेबा नोङो बे PM किसान सम्मान निधि योजनाखौ एप्लाइ खालामनायावथ' नोङो हानि डिटेल्सखौ होनांगौ जायोना बे जुदि हाया नोंनि नामाव दङबा सिंगलखौ होबानो जाबाय जुदि हाया जयेनाव दङबा न'खराव जयै दङबा हाया अब्ला नोंथांमोना जयेनखौ होबानो जाबाय रावनिबो नामाव गैयाबा नोंथांमोना जयेनखौ होबानो जाबाय जयेन फेमिलिनि नामाव हाया दङबा सिंगलनि नामाव दङबा जेनेबा नोंनि नामाव दङबा नोंथांमोना सिंगलखौ थुबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना नैबे मोनसे नुनो मोनगोन एड बे अपसनाव नोंथांमोना थुना होनो नांगोन दै माखासे डिटेल्सखौ होनो थाखाय आं बेखौबो खोन्थाहरगासिनो दङ जेरै नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ मा डिटेल्स होनांगोन नैबे गोजासिन नुदोंना बे गोजासिन होनायखौ नोंथांमोना गासिबो फिलआप खालामनो नांथारगोनखा सार्भे एबा काट्टा नाम्बारखौ नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय दाग नाम्बार एबा कास्टम नाम्बारखौबो नोंथांमोना होनो नांगोन एरिया इन हेक्टेयार नोंनि बेसेबां हेक्टेयार हा दङ बेखौ नोंथांमोना बेहाय लिरनानै होनो नांगोन बिनिफ्राय नोंथांमोना लेन्ड डेट बेस्टिं बेखौबो नोंथांमोना होनो नांगोन बेफोरखौ आं खोन्थाहरगासिनो दङ गिबियावनोथ' आं नैबे नोंथांमोननो मोनसे इम्परटेन्ट खोथाखौ खोन्थाहरनो सानदों लेन्ड ट्रेन्सफार स्टेटास आफ्टार फेब्रुवारि 1 तारिख 2019 नि उनावसो नोंनि नामाव जादोंबा हाया अब्ला नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय जुदि नाथायबा 2019 मायथाइनि फेब्रुवारि 1 तारिखनि सिगाङावनो नोंनि खामानि हाया नोंनि नामावनो दंखायोबा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय दा बेखौ गासिबो नोंथांमोना बुजिनो मोनबायानो जानांगौ दा बिनिफ्राय नैबे नोंथांमोना अपसन मोननो हागोन लेन्ड ट्रेन्सफार डिटेल्स बे नोंथांमोना सेलेक्टआव थुबानो जाबाय डेट अफ हासबेन्ड जुदि फिसाय थैनायनि उनावसो हाया नोंनि नामाव जादोंबा बे फार्स्ट अपसनखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय डेट अफ फादार जेनेबा नों बिफा थैखांनायनि उनावसो नोंनि नामाव हाया जादोंबा अब्ला सेलेक्ट खालामबानो जाबाय सेकेन्ड नाम्बारखौ एनसेस्टर लेन्ड एबा बिरासतआव मोननायबा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बायनानै मोननायनि उनावसो नोंनि नामाव जादोंबा नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय जायखिजाया नोङो मा कन्डिसनाव नोङो हाखौ मोननाय एबा नोंनि नामाव हाया बोरै जानाय बेखौ नोंथांमोना बेहाय नायनानै बेखौ थिक खालामफैबानो जाबाय बेहाय बारा साननांगौ खोथा गैया दा लेन्ड डेट बेस्टिं बे हाया नोंनि नामाव मा थारिखआव जाफैनाय बेखौ नोंथांमोना बे डेटखौ बेहाय लिरनानै होबानो जाबाय मान्थ इयार डेटखौ नोंथांमोना बेहाय लिरना होफैनांगोन बिनिफ्राय एडआव नोंथांमोना थुना होबानो जाबाय बे डिटेल्सखौ होखांनायनि उनाव दा बिनिफ्राय फैदो जोंहा लेन्ड बेहाय मोनसे नोंथांमोना PDF फाइल मोनसे आपल'ड खालामनांगोन दै नोंनि हानि डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन हानि बे खाथ'निखौ नोंथांमोना बेहाय आपल'ड खालामना होनांगोन PDF फाइलाव नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामबानो जाबाय बिनिफ्राय सेभ खालामबानो नोंथांमोना मोनसे एप्लिकेशन एबा रेजिस्ट्रेशन आइडिखौ मोननो हागोन बे रेजिस्ट्रेशन आइडिखौ नोंथांमोना लानानै गावनि स्टेटासखौ चेक खालामबाय थानो हागोन नोंनि बे एप्लिकेशन स्टेटासा माबायदि जाखो दा बेहाय नोंथांमोना जेरावबो अफिसाव थांनांगौनि गोनांथि गैया दै अनलाइन एप्लाइ खालामोबा मबाइलजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा नोंथांमोना बे हानि बे काथलाखौल' नोंथांमोना मा खालाम PDF फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगोन बेहाय जेबो आरो बेहाय गिदिर खोथायानो गैया दा बेखिनियानोमोन गासिबो नोंथांमोना बे 2023 मायथाइयाव जायफोर नोंथांमोना दासिमबो बे PM किसान सम्मान निधि योजनानि थाखाय एप्लाइ खालामना लायाखैबा एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना इलिजिबोलबा दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन